Hello everyone, खुलुमबाय आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव गासैखौबो आं नोंथांमोनखौ हामबाय होनो सानो आरोना जेनिखि आंनि इउट्युब फेमिलियाव माने गोबाङानो सापर्ट खालामबाय आरो लाइक खालामबाय नायबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ साबायखर हरो आरो लोगोसे आंनि रिक्वेस्टआ बेनो आरोना 50k अन्नानै नोंथांमोना 50k खालामनानै होदो साबस्क्राइबखौ जायनाखि गोदान नोंथांमोना अन्नानै नायदोंबा नुदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना 50k जेब्ला जागोन अब्ला आङो लाइक फैनो नाजागोन आरो स' बेनिखायनो आंनि रिक्वेस्ट आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना नोंथांमोननि सापर्टखौ नुनानै दायो इसिबां जानानै दङ आंनि मा होनो इउट्युब साबस्क्राइबाराव थ' बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों आं सिगांनिफ्रायनो होबाय थायोमोन नोंगौ नाथाय गेजेर ससेयाव हाबा जाखांनायनि उनावहाय आं भिडिअखौ होनाय जायाखैमोन नालाय बेयावहाय माने भिउसआबो खम जालांबाय बेनिफ्राय मा होनो साबस्क्राइबाबो बेनो बे दंमोन नाथाय दायो भिडिअस होनायजों लोगोसे नोंथांमोना नुफिनबाय आरो अननायजों नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होगासिनो स' बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना जोबोद साबायखर थाबैनो 50k खालामना होगोन होननानै आसा खालामो गासैखौबो मानो होनोबा आंनो नोंथांमोननि मदद नांगौ सापर्ट नांगौ नोंथांमोननि अननाय नांगौ आरोना बेनिखायनो आं बे भिडिअखौ खालामनाय जाबाय दिनै मानो होनबा ससियेल मिडियानो मानसिखौ फोजौनो हायो आरो ससियेल मिडियानो मानसिखौ डाउनबो खालामनो हायो फोथैनोबो हायो स' बेनिखायनो ससियेल मिडियानि गेजेरजों आंखौ सापर्ट खालामगोन होननानै फोजौगोन होननानै आङो आसा आरो मिजिं थाबाय स' आं बेबायदिनो भिडिअ होलांबाय थानो हागोन आरो नोंथांमोना नोंथांमोननि बोरजों आरो नोंथांमोननि अननायजों नोंथांमोननि आरज गाबना होनायजों आंनि चेनेला जौगालांगोन आरो आङो मोजां भिडिअस लाबोबाय थानो हागोन होननानै आङो गावखौबो आसा थाबाय आरो नोंथांमोनखौबो आं साबायखर बावबाय आरोना नेनानै थागोन होननानै आं आसा खालामो जे आंनि गोदान भिडिअसफोरखौ गोजोननाय थाबाय एसेनोसै